नों कख्लाबारि बियाबनि इउपिपिएल ब्लकआ दिनै गलागाव माइ दुब्लियाव दिनै माइ हानाय हाबाफारि लादों बे समाव जोङो निजिनि नों कख्लाबारि बियाबनि एमसिएलए बिथां मन्टु बर' बिथांनाव जोङो मिथिनानै लागोन नोंथांमोना दिनै माइ हानायनि गेजेरजों मा फोरमायगोन इउपिपिएल ब्लकआ थारैनो थांनाय क'क्राझाराव जानाय जि जोंनि इउपिपिएल दोलोनि जि बोसोरारि जथुमा बे बोसोरारि जथुमायाव मोनसे एजेन्डा लानाय जादोंमोन बे एजेन्डाया जाहैबाय सुबुं सम्पर्क आरो बे सुबुं सम्पर्क एजेन्डानि हेफाजाबजोंनो जों इउपिपिएल दोलोआ आसामनि गुबुन गुबुन समस्तिफोराव बा गुबुन गुबुन जायगाफोराव नैबे रायजोजों सोमोन्दो लाखिनानै रायजोनि जिखिनि खामानि मावनाय हाबाफारि बे हाबाफारिखौ लानाय जादों आरो बे लेखायै बाक्सा जिल्लायाव दिनै नैथि सान दाखालि बावै मुसलपुर समस्तियाव खालामबाय दिनै आंनि समस्ति कख्लाबारि समस्तियाव बे हाबाफारिखौ लानाय जादों आरो बे थारैनो आंनि थाखाय बाख्नायथाव हाबाफारि होननानै आं सानो मानो होनोबाथाय जों राजखान्थिगिरिफोरा राजखान्थिखौ खालामनायनि अनगायैबो जों रायजोजों थानानै बा रायजोनि खामानिफोरखौ मावदेरना होनानै जाहाथे रायजोफोरखौ गुबुन गुबुन बिथिंनि अनगायैबो नैबे बिथिङाव जों जाहाथे एसे खामानि हेफाजाब होनो हायो बेखौ जों नाजाबाय थानाय जादों मानो होनोबाथाय नैबे मासाव नैबे आघन दानाव बयबो न'खर न'खर बेस्थ' थानानै गावनि खामानिफोरखौ गारलायनानैबो जिखिनि माइनि हानाय हाबाफारिफोरखौ गोबाङानो हाख'वा जायो बे हाख'वा जानाय समाव जों एसेबाबो मदद होनो थाखाय जोंनिफ्राय नाजानाय जादों आरो लोगोसे बे हाबाफारिनि गेजेरजों जों गासै रायजो राजाफोरखौ खावलायनो लुगैदों जोंनि गेजेरनिफ्राय जिखिनि खामानि मावनायनि जिखिनि मावथांखिफोर बे मावथांखिफोरा गोदान जोलैफोरनिफ्राय बा जोंनि समाजनिफ्राय लासै लासै गैया जालांनो हमदों खालि मबाइलनि जुग खालि ड्राग्स बाइकार बायदिसिना फेग्रा मुवाजों समाजनि बेरेखा खामानिफोरजों बिथांमोना सोमोन्दो थानायखौ नुनो मोनो बिनि गेजेरजों बेखौनो फोरमायनो नागिरदों जाहाथे एसेबाबो बैफोरबायदि खामानिनिफ्राय जों बन्चित जाना थानानै बेफोरबायदि खामानिनिफ्राय जों जानगाराव थानानै रायजोनि समाजनि मोजांनि खामानिनि थाखाय नै बिदिन्थि हिसाबै दिनैनि जिखिनि माइ हानाय हाबाफारि आरो जोंनि बर' समाजनिफ्राय गोमालांनो हमनाय जे हाबा हुखानि आखल आखुफोर बे आखल आखुआ लासै लासै गैया जालांदों बेखौ जों जाहाथे हमथानानै समाजखौ एसेबाबो फोसाबलांनो हानायजों लोगोसे न'खरफोरखौ जोंनि सुबुंफोरखौ जाहाथे एसेबाबो मदद होनो हायो बेखौ थांखि नोजोर बोनाय जादों नोंथांनाव मिथिनो लुगैगोन आथिखालाव गोबां बिदिनो प्राय माइ आबाद मावनायनि अनगायै गोबां आबादारिफोरा बायदिसिना गोरान खेथिखौ मावनायखौ नुबाङा बेफोरखौ माबा मोनसे खावलायगोन नामा नोंथां थारैनो नोंथाङा जि सोंथिखौ सोंदों बियो थारैनो रोखा बा थार मानो होनोबाथाय बिखेखै जोंनि ओनसोलावनो आं गुबुनखौ एसे बुंनो नागिराखै जोंनि ओनसोलावबो नैबे माइ आबादनि मावनायनि अनगायै मास मोनब्रै आबाद मावनायनि अनगायै जों मा खालामो 8 मासखौनो जों ओरैनो थायो मोनसे सिजन मावबाय सिजन मावनायनि उनाव आद्रा सिजनखौ जों जिरायनानै जायो आरो दा आं बेखौनो बुंनो लुगैदों जोंनि ओनसोलनि सुबुंफोरा बा बर' सुबुंफोराबो गुबुन गुबुन जायगायाव दं नाथाय जोंनि ओनसोलाव जाहाथे माइ अनगायैबो माखासे उदां बोथोरनि जिखिनि आबादफोर जेरै खाला दालि बेसर लाइ लाफाफोरखौ गोबांखौनो जों खालामनाय नुनो मोना आलु थालुफोरखौ खालि निजिनि न'नि जानो थाखायल' खालामनाय नुनो मोनो जों आबादनिफ्रायदि जोङो गावखौ फसंथानायनि अनगायैबो समाजावबोदि मोनसे गोग्गोम बाहागो लानो हायो बेखौ आं ओंखायनो रायजोफोरखौ खावलायनो लुगैदों जाहाथे नैबे माइ आबादनि अनगायैबो गुबुन गुबुन आबादफोरखौ जोंनि समाजाव लाबोनानै होफैनायजों लोगोसे समाजखौ फोसाबनायजों लोगोसे गावबो जाहाथे आथिङाव गसंनानै थांना थानो हायो गावनि न'खरखौबो नायलांनो हायो बिनि थाखायबो जों साखाफारा जानांगौ आरो आथिखालाव गोदान मुगानि जिखिनि बिगियानारि आदबजों जिखिनि खामानि मावनाय बे खामानि मावनाया गोबां जौगाबाय बे जौगानायनि थाखाय जों सानो जोंनि आबादारिफ्रा एसेबां लेखा गोरों नङाब्लाबो मावनायाव जोबोर एक्सपार्ट आरो मावसोमनो हायो ओंखायनो आबादारि बिथांमोना जाहाथे बिगियानारि आदबजोंबो खामानिखौ जों मावलांनो हायो आरो बुहुमाव गावखौ गसंथानो हायो बुहुमाव नङाबाबो अन्तत गावनि समाजाव गावनि न'खरखौ दैदेनलांनायाव एसेबाबो हेफाजाब होयो बेखौ आं बेनि थाखाय रायजोफोरखौ नाजायो जाहाथे बेखौ खावलायबाय थारैनो जोङो दिनै सानसे थारला हागोन बे सानसे थारला हानायाव जों जेसेबां हायो बेखिनिखौ हागोन आरो जोङो बे समाव जों आरो मिथिनानै लाबावगोन कख्लाबारि ब्लक इउपिपिएलनि सेक्रेटारि बिथां बिपुल बर' बिथांनाव जों मिथिना लाबावगोन नोंथांमोना दिनै माइ हानायनि गेजेरजों मा फोरमायगोन जोङो बेखौनो फोरमायनो सानो जिहेतुके जोंनियाव गोबां समनिफ्रायनो बेफोरबायदि रायजोनियाव जों ज' माइ हालायनायखौ गेप जानाय नुबोदों बेनिखायनो दिनै जोंनि इउपिपिएल सरकारा रायजो राजाजों लोगोसे ज' खामानि मावफानो थाखाय हाबाफारि लादों जोङो बे माइ हानायजोंल' नङा जोङो आबादनि फोथाराव जायखिजाया
आबादानो जायाथों मानो बेफोरजों जोङो लोब्बा लानानै जि खामानि मावनायनि हाबाफारिखौ जों लादों। बेथ' जेनेबा दानि बैग्यानिक जुगाव बेफोरो ओंखारबोनो हमबाय, बेखौ जों नुनो मोनदों। दिनै जोङो बेखौल' जोङो नोजोर बोनानै थायाबासिनो जोंनि जि गामि ओनसोलाव जे आबाद मावनाय बेखौ जों सुबुंजोंनो हानानैबो जोङो हायो, जे माइखौ हानानै जोङो दैखांनो हायो, बेखौबो जोङो रायजोनि सिगाङाव दिन्थिनो हायो। आरो आं खावलायो जों बेफोरबायदि सुबिदा मोनोबाथ' जोङो आबाद मावनायाव जोङो गोबां जौगानो हागोन, बेखौ आं सानो। जों दिनै बेहाय जिखिनि दङ बिगोमा होननाय बायदिबा बेवहाय जोंहा 10 बिगा दङ दोङो। दा बिनि गेजेराव जोङो दिनै सानसे जेसेबां हायो हानो थाखाय जों बेवहाय लाहार फाहार लागासिनो दङ। आरो बियो थांनाय UPPL सरकारनि जि मोनसे जोंनि UPPL राजखान्थि हान्जानि जि मोनसे थांखि, जे सुबुं सम्पद बे हाबाफारिखौ लानानै दे जोङो समाजाव माखासे हाबा हुखाजों जोंनि माखासे लाइमोनफोर आरो जोंनि समाजनि गेजेराव जों खामानिखौ मावनानै बा जोंनि जोंनि जि जिउ बेखौ दैदेनलांनो थाखाय जों जिखिनि गावबागाव हाबा हुखा मावनांगौ बेखौ नोजोर होनानै जों दिनै बेबायदि UPPL राजखान्थि हान्जाया खामानि मावनाय हाबाफारिखौ लानाय जादों आरो। जितु मिडियायाव गोबां दान्थे बिदान्थे खालामनायखौ नुनो मोनो, UPPL माइ हानायखौ गोबां माने दिन्थिनायल' जादों ओरैनो माबा मोनसे फोरमायहरगोन नामा? बे ससियेल मिडियायावथ' अनेक खोथा बुंगोन, माखासे पजिटिभ माखासे नेगेटिभ फैगोन। दा बिनि गेजेराव जोंनि जिखिनि समाजनि गेजेराव जिखिनि जों गोहोम खोख्लैनो नागिरदों, जे जोङो सुबुं जानानै जों बे खामानि मावनानै जों गावनि जिउखौ दैदेनलांनांगोन। बेस्थ'तानि गेजेरजों जों गावबा गावनि खामानिखौ लानानै दा आबादनि बोथोराव आबाद मावनानै जों जायाबा, गुबुन मोनसे जों खामानि मावनानै जों जायाबा जों माबोरैहाय गावनि जिउखौ दैदेनलांगोन बा गावनि न'खरखौ दैदेनलांगोन। दा माखासे बेवहाय बाथ्रा फैयो, बेखायनो आङो गुबुना ससियेल मिडियायाव जियानो बुङाथों मानो, जि कमेन्टआनो फैयाथों मानो, बेजों जोंहा जेबो लोब्बा गैया। जों UPPL राजखान्थि हान्जा हिसाबै जों जिखिनि खामानि सुबुं समाजनि गेजेराव जों जिखिनि फोथांना लाखिनो हानाय खामानि मावनायखौ, बे जोंनि मोनसे मावनो गोनां खामानि होननानै जों सानना लायो आरो। आबादारि बिसोरनि मा खावलायो? दिनैनि बे जोंनि हाबाफारिनि गेजेरजों जों दिनै बेखौनो खावलायनो सानो जे जोङो फारफ्रोमबो बिथिङाव जों जुदि जौगानाय लाबोनो गोनां जायोब्ला जों आबाद बिथिं, सोलोंथाइ बिथिं बा बायदिसिना बिथिं जोङो बयबो गोसो होनानै खामानि मावनांगोन। खेथि मावना गोबां फैसा मोनो माइनि बादै माबा मोनसे खावलायहरगोन नामा? दा बिनि सायाव जोङो दिनै खावलायगोन, जोंनि जिखिनि आबादारिफोर बा आबादनि सायाव सोनारनानै जों खामानि मावो, बैफोर जोंनि जाय मानिजाथाव आबादारि बिथांमोना गोरान बोथोराव गोरान आबाद आरो दैज्लां बोथोराव दैज्लांनि आबाद बेखौ गोसो होनानै बयबो जोङो बैग्यानिक पद्धति मोनसेनि गेजेरजों माखासे राहा लानानै गावनि न'खरखौ दैदेननो बा गावनि जिउखौ दैदेननो थाखाय जों बिथांमोनखौ आबादाव गोसो होनानै खामानि मावनो थाखाय जों खावलायगोन आरो।